खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान बोसोर थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजि जि फगवारनाय महरा साबर दामुगै इनफाय बसखौफोरा जोबोद साइड होलांनाय जाबाय हानामनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो 4:30 बाजियावसो आंनि बेबायदि हालोदाना बेलासिनि थोर मावलायदोंमोन मानसिया दसे सम ओमफ्राय एसे थाव गोथांजों एकदम फोनफबजोबनानै मानसिया जोंख्लाबलायनाय ओमफ्राय एसे दुंखांबोबाय आरोना माने दहाय इन्ट्र मारिनो बावदों सोनाफोरा आं माने बेबायदिनो जाबाय आरोना फटखरिया ब्लगखौ लायो ओमफ्राय इन्ट्रखौ मारिनो बावनाय जायो इन्ट्रखौथ' नांगोन नङा होमबा ओमफ्राय ब्लगथ' लानानै दोननाय दङ दा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै आरो मा देखायलांनो हायो थ' नायलांबाय थायो बिदिब्ला आं दिनै बोसोर नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो गोजांदों गोजांनायालाय सिबाय ओमफ्राय खर'आ ओरैबायदि मानदों लोबाबाबो जाया मोनसेया मा खालामखो माखो कुसुर कासारनो 4:00 दुगैनो लाहार फाहार आरोना ओमफ्राय दुगैखां लोबस्रां 4:30 थारमाने आंनि लिलाला खामानिफोरनि गेजेराव बेफोरबो आरोना नै बे आंनि गोदो जोथोबाव माने 80,000नि बिसिनाखौ लागायदों आरोना सुनाफोर नैबे खनायाव बख'नानै दोनबाय थादोंमोन ना जेलानाखि मानसिफ्रा 7निफ्राय 4 जायो ओमफ्राय अब्लाहाय बिसिनाया थोलाना नै बेखौ सापराव एकदम 6 लाखनि लायनानै लाब्रबनांदों गुवारसिनखौ ओमफ्राय आंनि 80,000नि जोथोबाव हरनायखौ बख'नानै दोननांदोंमोन आरोना ओमफ्राय ओरैनो दोनबाय थाबा बे प्लाइउडआ बोरैबा फ्र गाज्रि जाबाय थायोना ओंखायनो दिनै लागायबाय टिभि रुमनिखौ बोखानानै ज्राव आरोना जा पर्दा गोदानबो लागायबायना माने दा बुंसै आरोना दालि गोदौनायाव आङो दुन्दियासो खाहैब्रबनो होननानैहाय ओंखारलांदोंमोन ओमफ्राय बैहाय सासे मादैखौ माबा बासिबाय थानाय नुनायखाय खारलांथारनानै आङो नै गांनै लाखिबाय सुनाफोर 200नि आरोना बिदि फानफैलाबायनायखौ लाखिफ्रांबासो एसे गाहायाव मोननाय बायदि मोनोहां बुस्थुआथ' जा रोजानाय जेबो नुहुरा बैथिनिखौ बिथिं जेबो नुहुरा आरोना हेभि फसायाखै नोंथ' आं लानायखौ फसायखाया बेखौ मा बुंनो बेलाय आं दाम खमनिसो लाखिखादों नोंनिसो फैसा बासायदों आङो क'क्राझाराव बिसारफ्राव लायबा 300नि बारा लागौमोन जों लागायनायाथ' नोङो 300नि खाथियाव मोनदां बुं बिदिनो नोङो आंखौ रागा फोजोंबाय था समायना नुबाय नै सिंनिफ्राय बाहेरायाव नुहुरनाया जेबो नङा ना बाहेरानिफ्रायल'सो सिङाव नुहुरनाङा 200नि लाखिदां जाबाय मानिखौ खेवनानै माबाबाय नै इयो गोदो फार्स्टआवनो लागायनायमोन खोमा ना बिफा न' माबा जेनेबा लागायनाय मोनदां मुसिजोब्बाय जिबायबो कालार गुफुरखौ लागायो मानसिया नायनायावल'सो मोजां नुयो खिन्थु जोरा नै जोंनि रुमाव सफैलायबाय आरोना बेबायदिसो थाखायो नालाय आंना माथो खालामबावनो बेयावनो फिउ फैयो सिरा संना लाबोनो जोंहा नै बेखौ लाखिदों ओमफ्राय भेलभेटनि सिथा बेखौबो आंखौ खाराखै सना आङो बेलेग कालार गैयामोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय आं मा खालामनो गैयामोन बेलेग कालारा फिसामोन भेलभेटनि बग्रा आरोना आं जेबो खालामाखै सरि नांफ्लांदोंसो गांनै आरोना बेबो 200 ओइ फाथ्ला आरो थेवबाबो गुदुं जायोना मा होनदों नैबेखौबा गोसोमखौसो लायो नामा होननानै ओमफ्राय दखानाव बे फिसल' दंमोन नालाय भेलभेटनि नांगौ होननानै आङो लानानै फैनायमोन बै आमोलाव हा बेजों बहुत डिफारेन्स माखौ खयथा होदो टमेट'खौ होदो लागावनोसै आङो ओरै थांहां ओरै फैहां माबा खालामहां बिसिना लगायहां दांहां नों एफा दांखोलोदो बिदि हेभि माल जानानै बिदियाव गेगेदुम खालामबा जागोन नामा नोङो दोलो थांखायो नै माबायानो थसकआनो बिपदसोहाय फैदो आं हाबाफारि मावनोसै नै बिराद गोदोनानै दङ आंना थांहां ओरै फैहां माने बिथांमोना दानि टमेट' लानो फैदों आरोना साथामजोंहाय ओमफ्राय आं माने दालि गोदौनायखौ गारनानै थांदों आरोना उल्था खारबोफिननानै दालिखौ फोमोननानै थांफिनलायदों आङो मा माल लानानै फैखो नै बिथांमोना बिस्कुट आरोना दलर थादो मा होनदों खनसे होनबावलाय खोनासं आंनि खोथाखौ खोनासंग्रो बे आंनि कालार नङाथ' अपसनानो गैयाबा फानग्रायानो बेखौल' फानबायबा आंबो लाखानांगोन नङा एक्सुवेलि आं नुनाय लोगो लोगो फसायखादों नङा आं नुनाय लोगो लोगो फसायदों ओंखायनोसो लाबोदों नङाबा आं लाबोखानाय नङामोन नोंखौ फसायगोन सानखादोंमोन आङो आरो अपसनानो गैया बे मोनसेल'खा बेबायदि कालारल'खा बै मादैया मोनसे लाखिबाय ओमफ्राय आङो मोननै लाखिबाय आरो नों मा सिन्था खालामदों खानाय लावबायना मोजां नुबाय खानायखौ सिन्था खालामनाङा दारियाव लावनानै दासो मोजां नुदों खबरदार थांबासो सिन गारियाव सिन आरो गारि थांजासिम दासिनखासै दाबा मुस्किल जागोन दासिनखा दासो लावदों दाख्लै फैनायाव एकदम नोंखौ गिया माथो आङो खनसे खालामबावलाय सिखा गिदिरजों खालामाबो गिया नोंखौ आङो जाबाय
गाबोन थांबानो ना लानो मोननाय नङा ना लाखाबाय आरो एबार फैनाया उदै फेसेमनानै फैनांगौ आं मिन्थिया नाव ना हरखा गन्थं थब्राब्रा बिदि नोंहासो बिदि गंनानै थाबा नोंहासो खाफाला जोंख्लाब जागोन नोंहासो गोजाव नायबा खाफाल जोंनाया खम जागोन ओइ आंबो उदै फेसेमनानै थागोन नोंबो उदै फेसेमनानै फैनांगौ एबार बिदि नङा एकदम सानैबो बुग्रासो समस्या मारै दारि खाथि आइस नाङा नाङा होगोन बिदि नङा जे आंबो भिडिअ खालाम मोनजागोन मिलाय हाबो आं खामानि मावनोसै मैया एसे लाफा थाबावनायखौहाय आयं सानैनो एफा राननानै हरबाय संलानि लाबोनाय लायाबो दाबो दङ नै गुरा मुरा हानानै जाजोबसै दिनैहाय खुनु खोथा गैला मानो बाबा सहायनो हाला बिफाया बेसे हनै मानो बिदि नोंलाय बिफानाव गाखोनांगौ आरो बिदि एकदम ओमफ्राय आं ओरै हाहांहांनो ओरै दांफैग्रोबाय आरो ना नै दिनैनि आदारा अ माइ गड ओरैबादि लेन्दाय माने मैया ना खर'खौ मोनसेबो जानाय जायाखै ना दंजोबो टमेट'जों एकदम एग्लिनोसै आङो ग्रेभि ओमफ्राय मोदोमा नै एसे एवथ्रमना दोननायखौबो मैया मोनायावनो गायहेबसो जादों आरो ना आरो थारुनजोंना एसे बांद्रायनायखौ बिथाङा गावनि लोगोफोर लेंबोनानै मोनायाव लागावदों आरो बिसोरो गथिखे ग्रोब आरो मैया जोब्बाय होननायसो जानोसै मानि बार्थडेनिया जोंना दिनै बिखौ एग्लिनानै लागासिनो जोंनाबो र' टमेट'खौ एग्लिग्रोनोसै आवगाय बाब नोंलाय मालानिफ्राय बिदि एक्सपिरियेन्स दङ नोंहालाय खेला खालामबाय थादों बियो अबाय लाङो ए भगबान ओरैहाय ओमफ्राय नै हायखांलायनानैसो ओंख्रिखौ दासिदेखायनो रोंबाय आङो माने बे मैया दाख्लै खामानि मावथ'बाय थानाया बियो फैबायना बेनोबो ओंखाम हानना हरबाय ओमफ्राय माने माया दिनै जाथ'वा आरोना दिनैनि दिनाव जाया ओमफ्राय आं हालदै बाथोन देनो आखायाव लाबावबाय ओमफ्राय ओंखाम जागुलायबायबा मोनहा आंखौ नेनो हायासै आरोना दे दा मोनायाव जागोन आं होननानै माने बिथाङा दाख्लै बिजनियाव हालदै बाथोन जाबोनायखौ मजा मोन्दों जाहैदों हालदै थुख्राय लानानै फैफादों बेखौनो देबावनोसै आङो ओमफ्राय आरो आंनि भिडिअखौ मा बुंबावनो आरोना सुनाफोर बिथाङाबो ट्रेक्टर सुदों माने ट्रेक्टर दाख्लै हालेवनानैहाय सुनो मोनाखैनो जाय सालायो बे गथ'ना मटरानो गाज्रि जादोंनो दाना गाव सुफैबाय लुयैलाय बिनि ओंखाम जानानै ओरैबादि लेट जाखादों बाखिया माने थाब जादों खिन्थु जों सानैजों ओंखाम जानो लागैयाव टाइम नायबाय आरायथा आरोना आरायथायावसो ओंखाम जानानै मा जादों गासिबो लेटानो लेट आरोना बिनि थाखायनो जिखियानो जादोंला आं दा साथि बाथि सावनो आखायाव लानोसै ओमफ्राय दा माइ मिलाव हैदों आरोना बिथाङा ओमफ्राय माइयाबो थांफादों गुन्दैफोर थिखांहैनो नांगोनदां होननानैहाय बेनिफ्रायहाय आंखौनो होनदोंमोन थांनो मा नोङो थ' थांसैबा होननानै आं खर'बो मर' बोरैबा मोनलायलांबाय खर'आबो जा अजन लोबनो लुबैनानै थानो हाला है आं थांला आं खर' बोरैबा मोनदों होननानै थांबाय आं होनबालाय माया होनबालाय आं थांसै होननानै थांबाय आरोना दा माया थांबाय नालाय आङो फटाफट साथि बाथि लागायनाय खामानिखौ मावनोसै आरोना बे सानै सुबुङाबो थांदोंमोन ओमफ्राय सानैजों फैबाय आरोना जिं फैदों होनफैलायो बैथिंनिफ्राय बुजायहरदों खोमा जिं थां होननानै बबेबा मोनसे जायगायाव थाथेरनो बै लांग्रायाव नङा आलानाव नङा बर'नावसो आरोना बैथिंजाय दङ बर'निबो मिल दङ बेयावसो आरोना माइ मिलाव लांदों ओमफ्राय बिथाङा एन्थाब बिराद जानो लुबैदोंनो ओमफ्राय माइब्रा माइरंथ' गैया माइरं बिहरदोंमोन गय बेफारिनावहाय ओमफ्राय मा होनना बुंनो माइरं मिलाव हैनाय गैयानो सान्दुंफोर दाख्लै थिग नङामोननो ओमफ्राय माइ लानानै फैदों आरोना ओमफ्राय बेखौबो लांफाबाय दा मा जायो सौनानै लानानै फैदोंसल' न'निबो ओमफ्राय हजों लांनायनिबो आरोना दाख्लै मा मोना जों बिजनियाव थांबा सान्दुं दुंनायाव लामखाबाय आरो नै मैयाजों दिनैजों जों आरो लामदेरबावबाय आरोना इरि माइ सुनाखौ इरि गोजां बोथोराव गायग्राखौसो आरोना अबेनि साइकेल मोनबोखो नोङो बेखौ लाबोग्रोबाय ओमफ्राय मालाय लोखिद्राय माबाया माइब्राया थैबाय आं खय केजि दं बेयाव आराय केजि खय केजि बेलाय ओमफ्राय खय केजि दङ समस्याहाय साइकेलाव आंखौ थिखांखा आं मिन्थिया आं सोरनि बेलाय मालाय नङा लोखिद्राव जुसिदों आंखौ लानानै एसे बेराय लटारियाव मोननाय एसे गाखोनायखागोन आङो आं उनावसो गाखोनो नागिरदोंमोन मालायनि साइकेल बोरायखौ बेबायदि खालामजाया गाखोफेरनो मोननैसो गाखोबाय आङो उदै बिगुर सालायनाय आइदै समस्या फैदा जारलाहाय ओमफ्राय साइकेल गाखोनानै एसे गोजोननाय मोनबाय आं सानसेनि मेंनाया सान्थि मोनलायबाय आरो
फिसाजो अयथासार खालामलायबाय ओमफ्राय थांनांला हो सौगासिनो दं नामा थांदो मानो फैग्रोनाय नोंलाय ए इसानै थाबायनानै फैनायखौ मोजां सफैना सफैयाखै नायफैबाय आरो थांदो आरो माथो ओमफ्राय सुनाफोर आंबो ब्लगखौ दोनथ'नोसै आरो ना जाथि फारसे लागायनो देरि जालांबाय दसे साइकेल गाखोनानैहाय आरो मा होनो सानै कास्टमार फैदों बिसोरनोबो जौ होनानैहाय थ' दिनै आंनि बेखिनि हालोद नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो मा जाखो मा माखो मा खालामखो मा माखो एसे आरो ना है एसे मेंनाय दुखु दाहानि गेजेरजों एसे सुखुबो लानो बिराद नाजायो आङो थानोबो नाजायो आं बिराद सुखु आरोना उनाव दोननानै माखासे दुखु दाहाफोरखौ एनिवेज नेभार थेंक इउ सो माच